नाथाय उपाय गैया दानिसो लिरब्रबदों खन्थाइखौ बेसेबां आवरायबाय थानो होननानै सुंद' सल' लिरदों। माने सुंद' सल'बाबो बांद्राय गोलाव नङा। सुंद' सल'नि मुङा बे गामिनि मुंखौनो दोननाय जादों लवारपारा। मिथिंगानि रैरुब महराव सोमखोर बर' गामि पानबारिनि लवारपारा हाथरखि जोंखोल गामि बुरैसुथि दैसानि सिदोमा बारनि लावज्रिद नासिजों बिलिरनाय बुब्लियाव मोसादों देमलायस्रि बर' सिख्ला। गामि बुङोब्ला आंनि गोसोआव रिंखाङो दोंसे मिथिंगायारि मेथाइ, जाखाङो खाम सिफुं सेरजा जथानि गोमोथाव सोदोब, बागुरुम्बा मोसानाय बैसागु बोथोरनि मिलौदो गोदै सिमां सावगारि, बाथौसालियाव खेराइ दोहौ। चिरां जिल्लानि पानबारि लवारपारा गामियाव साहित्य एकाडेमि बर' रेबग्रा जथुम आरो बागदुवार हालामारि बर' रेबग्रा जथुम जथायै बानजायनाय हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि मानगोनां आफादगिरि गेदेमा राजेन बसुमतारी बिथाङा आंनो हाबाफारि बिलाइ दैथाय हरनाय लेखा 2019 इं मायथाइनि आगस्ट दाननि 3 आरो 4 खालारै थांनांगोन मालायफ्रा मोजां मोजां लिरबिदां आवरायगोन, आंहासो महर गैया लरग' थरग' हरबो थानो हालिया बिसि फिसाय गोनां हरैबा बिमा बुरैया बुंहरखादों, हा दा हर थौनानै फैलाय बिहामजो फिसाया गिया बियो हारसिंनो। आइनि रावखौ सिरिल' सानबाय आं, हाबाब मा एसेबां बिहामजो अनसुलि बिमालै। नंमारगौ बेखायनो बिहामजो बिखुनजो गोगोम मिलायखायो। मैदेर